गिबियावनो आङो अन्थाइबारि माया क्लाब लाइब्रेरिनि बानजायनायाव जा दिनैनि मार्टियार्स दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट लानाय जादों बेनि दिनै जोंहा अपेनिंमोन स' बेयावहाय आङो फिन खेबसेबाव फैफिननो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आङो साबायखर बावनांगोन अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौहाय जे बिथांमोना आंखौ फिन खेबसेबाव बेयावहाय आंखौ फिन लेंहरफिननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर आरो लोगोसे आं बिथांमोननि जा खामानि मावनाय जिथु फुटबल टुर्नामेन्ट एभ्रि इयाराव बिथांमोना लायो बिनि थाखायनो आं बिराद गोजोननाय मोनो आरो लोगोसे जोंनि जा जाखांफुनाय जोहोलावफोर जाय बिथांमोना जोलुरावहाय इन्ट्रेस्टेड बिथांमोननि थाखाय बेफोरबायदि खाबु होनायनि आङो साबायखर बावहरो आरो बिथांमोनखौ